खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 8 जुलाइ 2025 मायथाइ एबा 23 आसार दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। नोंथांनि गोसोआव खालि मोजां सानस्रिफोरल' फै। हाखु-दाखु रां थिसननो नाङा। जुदि नोंथाङा गासैबो जाथावना एंगेलफोरखौ आनजाद खालामाब्ला नोंथाङा खहाजों मोगा-मोगि जानो हागौ। गावनि नखरनि बिबानफोरखौ दाबाव। रमान्सनि बोथोरा दिनै एसे गाज्रि नुदों, मानोना नोंनि पार्टनारआ नोंथांनिफ्राय एसे बांसिन मिजिंथिगोन। बेयो फालांगियारिफोरनि थाखाय मोनसे मोजां सान, मानोना बिसोरो हरखाबै मोनसे मख'जाथाव मुलाम्फा मोननो हागौ। बाहागिफोरनि थाखाय नोंथांनि जिउ लोगोरिजों नांलाय-खमलाय जानो हागौ, नाथाय जोबनायाव गासैबो थिक जालांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि गोसोआ नोंथांखौ दावगालांनो थुलुंगा होगोन। दिनैनि साना गावनि सिङाव सोलायनाय लाबोनायनि सान। दिनै नोंथाङा जिउनि मोनफ्रोम आगानाव खुसि नागिरनो खाबु मोनगोन। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना माबा मोनसे साननो आरो मोनफुंनो थाखाय सान। नोंथाङा गावखौ थार लामायाव लांनायाव जाफुंसार जागोन। न'आव मोनसे बेसिल बिफां गाय आरो जौगानायआ थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। मिथुन राशि। सोरबा गिदिर बिथांखि आरो सानस्रिफोरनि गेजेरजों नोंथांनि गोसोखौ बोनो हागौ। जायखिजाया रोखोमनि रां थिसननायनि सिगां बै सुबुंखौ मोजाङै नायबिजिरना ला। नोंथांनि लोगोफोर आरो नखरनि मददजों नोंथाङा गोदान फोथायथि आरो रंजानायजों बुंफबगोन। दिनै नोंथाङा ओरैबायदि सुबुंखौ लोगो हमनो हागौ जाय नोंथांखौ गावनि जिउनिख्रुइ बांसिन जोथोन लागोन। गंसे मबाइल फनआ नोंथांनि खामानियाव हेंथा सोमजिहोनो हागौ। बेखौ बांद्राय बाहायनायनिफ्राय गोजानाव था। जुदि नोंथाङा दिनै दावबायगासिनो दं, अब्ला नोंथाङा नोंथांनि बेसादफोरनि थाखाय उफ्रा रैखाथि थि खालामनांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय रंजानायनि सान जागोन। मोनाबिलियाव नोंथाङा नखरजों गुन गोनां सम बारहोनो खाबु मोनगोन। नों बबेहायबा बायजोआव थांनो हागौ। बे राशिनि फरायसाफोरा दिनै गावसोरनि जिउ राहायाव माखासे गोदान सोलायनाय लाबोनो सानगोन। फालांगियारिफोरा मोनसे गोरोबथानिफ्राय गोबां मुलाम्फा जानो हागौ, जायखौ दिनै जोबथा खालामनाय जादोंमोन। ठाकुरजीनो माखन आरो सिनि जासिहो आरो नोंथांनि गासैबो जेंनाया जोबगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। सिंह राशि। माखासे सोरजिलु हाबायाव गावखौ मुखुब लाखिनाया साबसिन जागोन। लोगोसे बेरामनि बेरेखायै जुजिनो थाखाय गावखौनो थुलुंगा होबाय था। रंजानायाव बुंनाय बाथ्राफोरनि सोमोन्दै रावखौबो सन्देह खालामनायनिफ्राय गोजानाव था। माखासेनि थाखाय नखराव सासे गोदान सोद्रोमा फैनाया रंजानाय आरो रंजानायनि बुब्लिफोर लाबोगोन। नोंथांनि अनजालुआ समायखिरा बिगोन, नाथाय बेबादि समायखिरा दाखालाम जायखौ नोंथाङा सुफुंनो हाया। गोदान सोमोन्दो लाखिनाय आरो फालांगियारि थांखिनि थाखाय दावबायनाया फिथाइ गोनां जागोन। जुदि नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो नोंथांनि जिउआव माबा मोनसे गोसो बोनो हाथाव जाथायखौ नेगासिनो दं, अब्ला नोंथाङा थारैनो बेनि नेरसोनफोरखौ नुनो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि साना पजिटिभिटिजों बुंफबगोन आरो नोंथाङा नोंथांनि गासैबो जेंनाफोरनिफ्राय उदां जागोन। इन्जिनियारफोरा दिनै मोनसे माल्टिनेशनेल कम्पानिनिफ्राय साख्रिनि जासिथाइ मोनगोन।
दिनै नोंथांहा सासे खाथि सोमोन्दोआरिजों सानस्रियारि गोरोबलायै थानो हागौ। दिनै नोंथांनि बिमानिफ्राय माबा मोनसे मोजां खौरां फैनो हागौ आरो नखराव गोजोननाय फैगोन। नोंथाङा गावनि बिमा-बिफाजों मोनसे धोरोमारि थावनियाव थांनो हागोन। बिमा दुर्गाखौ सिबि आरो गासैबो दुखुफोरा खम जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। तुला राशि, नोंथांनि सुबुंथिया दिनै पारफिउम बायदि जोंगोन आरो बयखौबो गोसो बोहोगोन। नोंथाङा मिन्थिनाय सुबुंफोरनि गेजेरजों आयनि गोदान फुंखा मोनगोन। जुदि रायज्लायनाय आरो सावरायनाया नोंथांनि लामायाव थाङा, अब्ला नोंथाङा रागाजों गोब्राब बाथ्रा बुंनो हागौ जायखौ नोंथाङा उनाव उनदाहा खालामनो हागौ। बेनिखायनो रायज्लायनायनि सिगां मोजाङै सान। बेयो मोनसे रंजाथाव सान मानोना नोंथाङा नोंथांनि अनजालुनिफ्राय कल मोनगोन। लोगो मावफारियाफोर आरो जुनियरफोरनि थाखाय नोंथाङा जिंगा आरो नारसिनथायनि बुब्लिफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। बैसोर सुबुंफोरनि सायाव नोजोर हो जाय नोंथांखौ लामायाव लांनो हागौ एबा नोंथांनि थाखाय खहागोनां खौरां होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथांनि नखरारि जिउआ खुसि जागोन। दिनै नोंथाङा नखरजों पिकनिक जानो हागोन। दिनै माबा मोनसे बाथ्राखौ लानानै सासे लोगोजों एसे गोरोबलायै जानो हागौ। दिनै नोंथाङा गावनि सावस्रिनि बागै एसे सांग्रां जानांगोन। बायजोआव थांनाय समाव दैनि बथल गंसे दोन। हायोब्ला दिनै रायजोआरि हान्था-मेलानि बाहाय। गोनांथि गैयाजासे गारिफोरखौ बाहायनायनिफ्राय गोजानाव था। गोनां सुबुंफोरनो आदार हो। नोंथाङा नोंथांनि खामानियाव जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। धनु राशि, नोंथांनि गोसोआ मोजां मुवाफोरखौ मोननो थाखाय उदां जागोन। नोंथाङा मिन्थिनाय सुबुंफोरनि गेजेरजों आयनि गोदान फुंखा मोनगोन। नखरारि आयदाफोराव गोख्रै नोजोर होनांगौनि गोनांथि दं। नोंथांनि सांग्रांथि गैयैआ बेसेनगोसा जानो हागौ। नोंथांनि मेंनाय आरो दुखुगोनां जिउआ नोंथांनि जिउ लोगोरिखौ नारसिननाय लाबोनो हागौ। सासे लोगोनि गोनांथार हेफाजाबआ खामानिजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव हेफाजाब होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मकर राशि, दिनै नोंथांनि जिउआव मोजां सोलायनाय फैनो हागौ। गोजाम थाबथानाय हाबाफोरा दिनै आबुं जागोन। नोंथाङा गोथार नाजानांगोन। फालांगियारिफोरा दिनै हरखाबै राङारि मुलाम्फा मोननो खाबु मोनगोन। बे नेरसोननि आईटी फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान जागोन। मानोना मोनसे गिदिर कम्पानियाव साख्रिनि थाखाय मोनसे सनानि खाबु फैनो हागौ। न'निफ्राय बायजोआव ओंखारनायनि सिगां दै लोंनायखौ थि खालाम। गौरी गणेशखौ सिबिनाय गासैबो दुखुफोरखौ बोखारनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि, गारि सालायनाय समाव सांग्रां जा, गुबैयै फालायै। नङाब्ला नोंथाङा गुबुननि गोरोन्थिनि फिथायखौ सहायनांनो हागौ। गावनि बिमा-बिफानि मददजों नोंथाङा रांखान्थियारि जेंनानिफ्राय जाफुंसारै ओंखारबोनो हागोन। गथ'फोरा नोंथांखौ मिजिंथिनाय बायदियै थांना थायैनि थाखाय मिजिं खालामनो हागौ। बिसोरनो गावसोरनि सिमांफोरखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय थुलुंगानि गोनांथि जायो। रमान्सआ रंजाथाव आरो जोबोद गोसो गुदुं जागोन। जुदि नोंथाङा मावख'आव ससियेल मिडियाखौ बांद्राय बाहायो, अब्ला दिनै नोंथाङा हमजानो हागौ। ओरैबायदि सोलायनाय लाबो जाय नोंथांनि महरखौ बांहोनो हायो आरो नोंथांनि फारसे जानो हाथाव बाहागोआरिफोरखौ गोसो बोनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मीन राशि, दिनै नोंथाङा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। हाबा जायै सुबुंफोरनि थाखाय दिनै मोनसे मोजां सोमोन्दो फैनो हागौ। गासैबो साना गोब्राब नाजानायाव बारलांगोन।
नोंथाङा बेलासियाव नखरजों सम हगारनायखौ मोजां मोनगोन। दिनै आजै-आजौनि हानिफ्राय सानस्लाबै राङारि मुलाम्फा जानो हागौ। सोरबा सिनाय मोनै सुबुङा दिनै नोंथां आरो नोंथांनि लोगोनि गेजेराव फारागथि लाबोनो हागौ। गेदेरफोरनि आथिं दांनानै बोर ला आरो नोंथाङा नोंथांनि खामानियाव जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादि फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबोनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।